दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लराव अहाया अहाया मासाज खालामजानाया खामिहारायाव रुइदुबदुब आसिजों खुरजेर खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन। इउटिउबारफ्रा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो, खिन्थु जों खारिनो गोसो गैया। माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा। एनडिपिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय। 5 बोसोरावहाय जोङो ओरैबायदि मावगोन, थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावनानै नोंथांमोननो देखायगोन। रिजेक्टनेसन हैनो थांलायनो गोनां जाबाय, गावनि खुगाजों बुंना लानो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा। हयतोबा इउपिपिएलआ बहाबा मावनाया गोरोन्थि जादों नामा, नङा होनबा? बेफोरबायदि आरो गोरोन्थिबो जादों। नोंथांमोननि इएम नैबे खुगा गाज्रि राकेश ब्रह्म खुनुरुखुमसो देरहादों। बिदा गेदेर राकेश ब्रह्म सार बिथाङा बिराद डायनामिक लिडार। बियो गाइखेर लोङा, बियो भुटाननि गाइखेरखौसो लोङो दै। ओमफ्राय भुटाननि अरेन्ज, अरुणाचलनि आपेल, बे खालाबथां खाथियावहाय दङ नालाय बावहाय थांना लायो बिथाङा। आरो भुटानाव अरेन्जनि दिनावहाय जायो नालाय बिनि ब्रेना बिराद शार्प। बिदिनि फिथाइनो, ग्रेप्सनो, भुटाननि जुसनो बेनिखौ लोङो नालाय बियो सार लोङा, बियो अरेन्ज जुस अरिजिनेल भुटाननि बेखौ लोङो राकेश ब्रह्मनि। 3 तारिखआव दाफैथोंसै क'क्राझाराव फैनानै राकेश ब्रह्म सार बिथाङा बिदा गेदेर 3 तारिखआव नैबे क'क्राझाराव फैनानै सरकार दानायाव आरामनो बाहागो लाफैदो, नङा होनबा? नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा दुखु गोनां बाथ्रा। ओरै बेलथायलाय हाग्रा फुदोंमोन, हाजिराखौ मोनाखैमोनदां। गावनि पार्कआवहाय माने हाग्रा दुजोब्बायना केम्पेइन खालामनायाव, बेयाव हाग्रा फुनो थाखाय हाजिरा मावग्राफोरखौ लोगो मोनाखै। आरो बियो माब्रै मोनगोन? मोना हाजिरा मावग्राफोर, बिनियावहाय खामानि मावग्राफोर मोना। खारन बिना खुगायानो माबानिसोना, जुस फिथाइ सामथाइ जायोना, अरुणाचलनि आपेल जायो, भुटाननि अरिजिनेल जुस लोङोना, बे आरोखि। फैदो 3 तारिखआव लोगो मोनलायोब्ला मोनसे गोजोननाय हरगोन आं सार, लोगो मोनोब्ला राकेश ब्रह्म सार। नोंनिया लोगोआथ' गैला, जेनबाय। मा नाम मोनलाय? फेरेंगा दाउ गाबफैदों नामाब्रा? मोनागौ नालाय मा फेरेंगा दाउ गाबफैदोंब्रा गोदाव सोरावनो। इयार गानजों मावना हरगोनलै बांद्रायखौला खोथा गैया। बिथाङाबो जेनबायना, राकेश ब्रह्मनि लोगो जेनबाय। नोंनिया लोगोआ मोननै बियाब लादोंमोन। गाव बुंदोंमोन आं मानगोनां जोंनिनो इउपिपिएलनिनो प्रमद बर' सारनाव खावलायदों आंनि अनजालि बिसिखौ टिकेट होनो थाखाय। थि रन्जित बसुमतारी, क्षमा खालाम नोंनि बिसिनि खोथाखौ बुंनायाव क्षमा बिदों आं। बावखुंग्रियाव गेलेदोंमोन, बावखुंग्रियाव बे बबेबा दैयावहाय ना सेवना थानाय बेखौ नागिरबाय थाहैनोसै दा नोङो। दंफां बिजौआव थिउ थिउ गाबनाय दाउ फेरेंगा होनलायबावनाय सोरबा सोरबाया। आंनि बुंनाय राव नङा, इन्टारेस्टिं आरोखि बेफोरो जेननायनि खार'ना खुगा गाज्रिनि थाखाय। बिथांमोना सानदोंमोन 5 बोसोर बे सिलाय हाग्रा गेजेराव सिलाय हमनानै थानाय रायजो राजाजों माबायदि सिबिनांगौ, माबायदि रायजो राजाखौ अनसायनांगौ बिनि गियान गैथारा। सिलायखौबो खिबाजों गावनोनो रोङानदां बियो। खोनादोंसो हय एनडिएफबियाव थांदोंमोन।
एनडिबिनि मानसिफ्राथ' बेफोरबायदि सिलाय गावनो रोङि मानसि नङाना हाग्रायाव ट्रेनिं लायो बिसोर जंगल ट्रेनिं लायो मर्निं पिटि माबा ड्रिल खालामो हा पेरेड गेलेयो मायो हेन टेन पलिटिकेल क्लास जेनेरेल क्लास माबा माबि बिदिनो बायदि रोखोम बिराद क्लास होयो एक्सारसाइज बेफोरखौ मोनि मानसि नालाय बेलाय बहा रायजो राजाखौलाय अनसायनो होनबाबो माखासेफ्रा एनडिबिफोरा जेननायनिया खुगाया गाज्रिथारना दासो मोनदों पावाराखौ ना नैबे जोंना सर्बानन्द सनवाला मा बुंदोंमोन सानसे समाव पावारखौ खर'आव दैखोनो नाङा होननानै बुंदोंमोन ना आरो जुबिन गार्डआ मोनसे बाथ्रा बुंलांदों थैनायनि सिगां बे बाथ्राखौ बियो बुंलांबाय थायो आरो बिराद बाथ्राफ्रानो जुबिन गार्डआ दा थैनासो थांबाय सिबाय बियो बुंदों मा नों नोंनि खामानियाव आवगायलांबाय था उनफिननो नाङा बियो बुंदोंमोन आरोबाव फंसे बाथ्रा नोङो आं माहाजोन मानसिफोरजों मोजां मोना आं बै गैयि सुबुंफोरखौसो अनो आं बिसोरखौ मोजां मोनो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों सैथो थार रनजित बसुमतारी मोना सोरबा सोरबाया एनडिबिनिया गैयि सुबुंखौ अना थैनोबो अना जायनि जाहोनाव नैबे फिथाइखौ बियो मोनदों आरो जिबनाव बि देरहाया जिबनावबो देरहाया बि जिबनावबो देरहाया थाखा फैसा खामायना लादों नालाय बेफोरबायदि आरो थाखा फैसाखौ खामायना लादों मा बेबो मा रायजोखौ थगायनानै खोनानो मोनबावदों मुखे मुखे आङो दाखालि साख्रि होनाया सोरनावबा 11 लाख बिदोंनो इउपिपिएलनि सोद्रोमाफोर ओमफ्राय फरेस्ट गार्डआवनो 11 लाख बिदोंनो 10 लाख बिदों बेफोरबायदि आरोखि बेफोरबायदियाव नों बोरै जेना जानो बिपिएफआव प्लट बेफोरबायदि आरोखि माने मा होननानै बुंगोन फेरेंगा नोंनि बाथ्राखौ मा बुंबावगोन गाबोन बियो बिनि मोनसे भिडिअ हगारगोन दे आङो नैबाव माबायावहाय मा होननानै बुङो थांनाय नैबे दाखालिनि नङा बै फार्स्ट टाइम केम्पेननि आरोखि जाखिनि बाथ्रा बिसोर बेफोरखौ मावफुंनो हादों लरग' फेरेंगा खुरिया आंनियाबो खुगाया मोजां गलेलै एब्रावहाय मोजां गनाय नंले एब्रावहाय दाम बिराद गाज्रि गाज्रिसो होनगोन जिरायना थाथ'दो एबारावहाय पार्लाराथ' दंखायो खन्थाइखौ दा एसे होनानै होगोन आं पार्लाराथ' दंखायोना नोंना खन्थाइ पार्लार मालिकफोरखौ नों असनमान खालामदों बावहायबो नोङो दुनियानि जोबथा गाज्रि लिरदों खन्थाइ जिबनाव आरो बियो रायजो राजानि गोसोआव बावनाय थाबाय थासिगोन बावनाय नंला मोनथिबाय नोंनि खन्थाइ मा खन्थाइ बिलाय फालतु खन्थाइ साला दा नोंनि न'आवनो बिदियानो दङ पार्लारा नोंनि न'आवनो दङ दा खोनानो मोन्दों बेंटलनि नैबे फरेस्ट अफिस खाथिनि बे हायाखौ बिपिएफ आमोल सरखार दानाय समावबो बे हाया दङमोन ओरैनो आं मोनथिजोबा गुदि खोथा माब्रैमोन बै समाव आं खाथि खालानाव सोङोबा बे हायालाय सोरनिनो बे फरेस्टनिसो हामोन बा बास स्टेन्ड ना मा बे टाइपनिमोन आरोखि आं मोजां मोनथिया खिन्थु बेखौ फेरेंगाया पावाराव फैनाय लगे लगे गावनि नामावसो खालामना लादों होननानै बुंदों रायजोआ ओरैनो जिरायनानै थायालै नोंनि नामाव जुदि खालामना लादोंबा बियो बिराद गिदिर अयनाय बिपिएफआ नोजोर होदोंमोनब्लाबो सिबायफोर बिसोरो जेबो खालामाखैमोन सोरबा सासेनि खालामना लायाखैमोन रायजोनि हा रायजोआवनो थाथों बेफोरबायदि हगारनानै होदोंमोन नों पावाराव फैनाय लगे लगेनो बे हाखौबो नोङो खोनानो मोन्दों नोंनि नामावसो खालामनानै लादों पार्लारा सोरनि रनजित बसुमतारीनि बेंटलाव सोङै खोन्थागोन बयबो बे फेरेंगानि फिसाजोनिसो होननानै खोन्थागोन बेफोरबायदि आरोखि मा होननानै बुंगोन नों खन्थाइ लिरनाया माथो नोंनि आं दाखालि बुंदों ना रनजित नोंखौ खुदैयाव गोजौआव नायखोदावना खुदै गार नोंनि मोखाङावनो ज्राव आथिङाव नायनानै गार नोंनि आथिं सायावनो ज्राव गोग्लैजोबगोन खुगा गाज्रिखायनो जेनदोंलै रनजित भाई नोङो आरो जिबनाव दावखोनो हानाय नंला नों ओंखारनोबो हानाय नङा इलेक्सननि खोथाखौ नों दाखोजोखांसै जिहेतु नोङो
माबामोन मा होनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिमोन ओंखायनो नोङो बेखौनो फरेस्टआव दंफां लाइफां गायनायखौ सोलोंदो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गाज्रि सोदोबबो बाहायफ्लांबाय बिनि थाखाय खमाबा निमाहा बिनाय थाबाय गासैबो बर' रायजो राजानाव लोगोफोर गोलाव खालामला बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि